ya kau ngeji je Andrai, harla baik hari. Malai pisau nih modern. Fargo ya. Dasai abi ya. Le, Stevie ya. Dari labujanai, जोंनि आर्टिस्ट बिनानाव Monisha मोसाहारि दायो फिल्डनि गेजेराव थांगासिनो दङ जोंनि रायजो राजाफोरखौ बयखौबो हेफाजाब होनो थाखाय जों खावलायदों बानजाय आफादनि जानानै बिनानावखौ बरायबाय जों फिल्डनि सिङाव दायो थांगासिनो दङ हेलौ बयखौबो मदद होनो थाखाय जों खावलायदों बिदाय लासिगोन दसे थाथ'र' बिनानावनि मोसानायखौ मोजां मोननानै थुनिया माल आरो चन्दन बसुमतारी बिथाङा बान्था होदों बे बान्थाखौ लांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिनानावा जोंनि गेजेरनिफ्राय बिदाय लासिगोन जोङो बे समाव बानजाय आफादनि जानानै आरो क्लाबनि जानानै आरो रायजो राजानि जानानै गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जों बिनानावनिसिम बावहरबाय आरो इयुननि बेफोरबायदि मोजां हाबाफारियाव जोङो लोगो मोनबावगोन बे मिजिंखौ जोंनि ओनसोलनिनो दसे समनि उनाव जों फंबायखौबो नुबाय Ayo.
बे खेलाव बाहागो लागोन GBFC बागुगाव आरो बिनि बेरेखायै गोख्रों गेलेगोन फुंखा FC सुरेन्द्रपुर बयखौबो खुलुमनाय आरो अननाय जासिहरबाय आंजों फैसाखौ रायलायाखैमोन नालाय ओंखायनो फैगोन फैया फैदों आङो जेबो नङा फैसायाव गोजोननाय गैया रायजोफोर बेखौ आं दिनै बुंनोसै मेगनजों नुनो मोननाय संसारनि गासिबो बुस्थुखौनो फैसाजों बायनो हायो गोजोननायखौ हाया आरोखि money cannot buy the peace money can't bring peace in our life फैसाया खुनु सान्थि लाबोनो हाया फैसाया खुनु गोजोननाय लाबोनो हाया आरोखि जुदि फैसाजों जुदि गोजोनदोंब्ला बे दसेल' गाबोननो एखे दा ओंखायनो आं जेबो सानाखै फैसाखौ आं फैबाय मेथाइ दोंसे खननोसै कर'नानि दे दामदो अननानै आरो बयखौबो गुरै खावलायहरबाय आखाइ खबफानो थाखाय आंखौ एसे थफि हरनायखाय फाल्थुफोर साननो हागौ आंना खानाया दोंसे दोंनै गुजेनबाय नालाय सानै हसिन रागा जोंनानै खनथाम हबाय आङो बेडेक्सनि हेयारफलनि मुलि फुनदोंमोन फुनब्लाल' गुगायो जे मुलि फुननायखौ बन्द' खालामबाय गुफिनो नोंसो बिदि खनथाम हसिन हरनानै वाट्सआपआव गावसिनो माने मुलिया खामानि गैया नोंसिना होननानै वाट्सआपआव लान्थाखौ खेबनानै हरदां दा फन हरबाय थायोमोन माने मुलिया सेल जानांगौना गावसिना सिनायाखै मानसिखौ दा रोजा रज'बाय आरोखि उन्दैफोरनि बायदि जाफिनसिगोन दे गाना सोमनाथ नार्जारी लकनाथ नार्जारी बिथांमोना बान्था होदों बे बान्थाखौ फ्रान्सिस टप्प बिथांखौ हरनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय बयबो आखाइ खबना रायजोफोर साबायखर थाबाय बाहागो लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय
मोसानांगोन दे मोसा दावखो एसे मोसाफानांगौ फटकाबो दंबा गावनानै हो फटकाबो दंबा बयबो ज' थांबा भलन्टियार्स बानजायफोरनि गासै सोद्रोमाफोर थांफाजोबनांगौ गासैबो